दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे शायरी लानानै फैलायबाय। शायरीखौ लिरनानै हरदों गोजोन नार्जारी, डिस्ट्रिक्ट क'क्राझार। दानिया फैदो बिथांनि शायरीखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। आं जेब्ला नोंजों दंमोन, आं अब्ला जोबोर खुसिमोन। नाथाय सना, नों आंखौ हरखाबै बे बुहुमनिफ्राय नागारलांबाय। गोरबो बिखायाव आंनि दाहानि हांमासो होलांबाय। नों सना, नोंखौनो दिनैसिमबो गोसोखांनानै हरखि सान गाबै गाबै मेगन मोदैल' हुगारसै आं सना।